बे समाव रेशन कार्डखौ लानानै फैदों मोनसे गोनांथार खौरां। नोंथाङा दासिमबो बे दाननि रेशनखौ मोनाखै नामा? जुदि नोंथाङा बे दाननि रेशनखौ मोनाखै अब्ला नोंथाङा थाबैनो बुथुमनानै ला। मानोना थांनाय 1 अक्ट'बरनिफ्रायनो जागायबाय रेशन बुथुमनाया। नंगौ, बे सप्तानि गेजेरावनो नोंथाङा नोंथांनि रेशनखौ बुथुमनानै ला। मानोना फुड सार्भिस उइकआ अक्ट'बर दाननिफ्राय जागायबाय। जुदि नोंथाङा नोंथांनि रेशनखौ बुथुमना लायाखैब्ला थाबैनो KYC खौ आपडेट खालाम। रेशन हरनायाव रेशन गलादारा जाख्ल'दों नामा? रेशन बुथुमनायाव नोंथाङा माबा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों नामा? जुदि रेशन गलादारा रेशन हरनायाव जाख्ल'नाय खालामदों एबा नोंथांनो माइरं खम हरदों अब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। सरकारा बेनि थाखाय हेल्पलाइन नाम्बार बेखेवदों। 180034533611 आरो 1967 बे हेल्पलाइन नाम्बाराव नोंथाङा अजद हरनो हागोन आरो नोंथाङा मेसेज हरनानैबो अजद हरनो हागोन। नोंथांनि मोनसे अजदजोंनो रेशन गलादारा खैफोदाव गोग्लैनो हागौ। बे सप्तानि गेजेरावनो नोंथाङा नोंथांनि रेशनखौ बुथुमनानै ला। मानोना फुड सार्भिस उइकआ अक्ट'बर दाननिफ्राय जागायबाय। जुदि नोंथाङा नोंथांनि रेशनखौ बुथुमना लायाखैब्ला थाबैनो KYC खौ आपडेट खालाम। रेशन हरनायाव रेशन गलादारा जाख्ल'दों नामा? रेशन बुथुमनायाव नोंथाङा माबा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों नामा? जुदि रेशन गलादारा रेशन हरनायाव जाख्ल'नाय खालामदों एबा नोंथांनो माइरं खम हरदों अब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। सरकारा बेनि थाखाय हेल्पलाइन नाम्बार बेखेवदों। 180034533611 आरो 1967 बे हेल्पलाइन नाम्बाराव नोंथाङा अजद हरनो हागोन आरो नोंथाङा मेसेज हरनानैबो अजद हरनो हागोन। नोंथांनि मोनसे अजदजोंनो रेशन गलादारा खैफोदाव गोग्लैनो हागौ। बे सप्तानि गेजेरावनो नोंथाङा नोंथांनि रेशनखौ बुथुमनानै ला। मानोना फुड सार्भिस उइकआ अक्ट'बर दाननिफ्राय जागायबाय। जुदि नोंथाङा नोंथांनि रेशनखौ बुथुमना लायाखैब्ला थाबैनो KYC खौ आपडेट खालाम। रेशन हरनायाव रेशन गलादारा जाख्ल'दों नामा? रेशन बुथुमनायाव नोंथाङा माबा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों नामा? जुदि रेशन गलादारा रेशन हरनायाव जाख्ल'नाय खालामदों एबा नोंथांनो माइरं खम हरदों अब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। सरकारा बेनि थाखाय हेल्पलाइन नाम्बार बेखेवदों। 180034533611 आरो 1967 बे हेल्पलाइन नाम्बाराव नोंथाङा अजद हरनो हागोन आरो नोंथाङा मेसेज हरनानैबो अजद हरनो हागोन। नोंथांनि मोनसे अजदजोंनो रेशन गलादारा खैफोदाव गोग्लैनो हागौ।